Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ गावनि बेरफुसार बिबुंथि लाखिनायनि थाखाय बयजोंबो सावरायजानाय बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा फिन हाग्रामा महिलारिनि सायाव बेरफुसार बिबुंथि लाखियो। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि बेबाराव जों बिथांखौ सुबिदा होआ, बिथांखौ जेलाव दैथायहरनो लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो थाबैनो बिथांखौ जेलाव दैथायहरगोन बेयो रोखा। दिनै बिथाङा मालायनि आथिं हमै हमै गावनि दायखौ दोनखोमानो थांगासिनो दङ। प्रमोद बर'नाव गोबां खेब आथिं हमफैबाय, आंखौ गोबां खेब फन खालामदों आरो इउपिपिएलआव गावखौ जगदान खालामनांगौ होनना बुंगासिनो दङ। आसामाव तालिबानखौ हेफाजाब होनानै ससियेल मिडियायाव पोस्ट होनानै हमजानाय 16 सुबुंफोरनि गेजेराव 12 सुबुंफोरनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालि आरो जथुमाजों बिजिरनाय बिजिरसालिया जामिन होबाय। मख'नो गोनांदि आगस्त दानाव आफगानिस्तानखौ तालिबानआ कब्जा खालामनायनि उनाव तालिबानखौ हेफाजाब होना खायनैसो सुबुंफोरा ससियेल मिडियायाव पोस्ट होदोंमोन। बिनि उनावनो आसाम पुलिसआ पोस्ट होग्रा सुबुंफोरखौ हमदों। ससियेल मिडियानि गेजेरजों पोस्ट होनानै हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव आसाम पुलिसनि साइदुल हक मुंनि कनस्टेबलआबो सासेमोन। एनएलएफपिनि गाहाय एम बाथानि बाखनायथाव आखुथाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल ओनसोलनि अन्थाइबारि गामिनि माया क्लाबनि बानजायनायाव मुंख्लं दि जाब्रांनि गोसोखांथियाव गेदेर जोलुर बादायलायनाया मैया जोबनानै थांबाय। जोबथा बादायलायनाया जादोंमोन एनएलएफपि टीम आरो बर'सा अन्थाइ एफसिनि गेजेराव। अन्थाइ एफसिआ एनएलएफपि टीमखौ ट्राइब्रेकाराव गरसेयाव फेजेनो। एनएलएफपिआ रानार आप महरै 30,000 रां मोननो हायो। बे 30,000 रांखौ एनएलएफपि टीमआ थांनाय 1 दानसो सिगां बे जोलुर बादायलायनाय समाव सारअन्थाइ गावनानै 3 सुबुङा रुंसारि जानाय नखरनो 10,000 राङै दान होयो। बेल' नङा, एनएलएफपिनि गाहाय एम बाथाया गावनि पकेटनिफ्राय सारअन्थाइ गावजानानै 3 सुबुङा रुंसारि जानाय नखरनो 10,000 राङै दान होयो होनना देरहासात इस्लारि बिथाङा आंनिसिम फोरमायहरदों। एमपि नबसरनिया बिथाङा तामुलपुराव नुजाथिनानै बेरफुसार बिबुंथि लाखियो। बिटिआरनि लेङाइ गाहाय गोविन्द बसुमतारिया फैगौ उफ्रा बिसायख'थियाव जिएसपि दोलोआ बिजिरथिलाइ गथायनायखौ बोखांना लायाब्ला जिएसपिआ बिटिआरआव जथायै सरकार खुंनायनिफ्राय ओंखारनांगौ होनना बुंनायनि सायाव एमपि नबसरनियानि फिनजाथाय। जेब्ला जिएसपिआ बिटिसि खुंथायनिफ्राय बिबान नागारगोन अब्ला गोविन्द बसुमतारिया देरहानो हाया। जेब्लासिम जिएसपि आरो नबसरनियाया थाया बै सानखालिनो क'क्राझाराव इउपिपिएलआ हाबनो हानाय नङा आरो बै सानखालिनो होसोजागोन। जुदि बिजेपि इउपिपिएल जिएसपि लोगो दंमोन अब्ला सावरायनो थाखाय मानो जिएसपिखौ लिंहरनो हायाखैमोन? बिजेपि इउपिपिएलजों जिएसपिआ बिधान सभायाव लोगो गैया, बेखायनो इउपिपिएलआ नबसरनिया आरो टर्च लाइटनि सावगारि बाहायनाङा होननानै नबसरनिया बिथाङा इउपिपिएलखौ खावलायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।